खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 22 नभेम्बर फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। समाजनि मोजां हाबा मावनो बिबान मोनगोन, गोसोआ गोजोननाय मोनगोन। बृष राशि। सोरजोंबा गोसा बाथ्रा बुंजागोन, गोसो हमथानो गोबां साहसनि गोनांथि जागोन। मिथुन राशि। माबा मोनसे जाहोननि थाखाय गावनि मोजां मोननायजों सन्देह खालामजागोन, गोसोआ दुखु मोनगोन। कर्क राशि। बबेबा गोजान जायगायाव थाङोब्ला गाज्रि गोहोम गोग्लैगोन, सांग्राङै थानाया गाहाम जागोन। सिंह राशि। माबा मोनसे बाथ्रानि थाखाय गुबुनजों निन्दा होजागोन, साना जेथोगोनां जागोन। कन्या राशि। गोसोआव हास्थायना थाखुमानाया जाफुंसार जागोन, रंजा खुसिनि सान जागोन। तुला राशि। बेफार फालांगि खालामोब्ला मुलाम्फा जागोन, रांखावरि आरजिनानै लानो हागोन। वृश्चिक राशि। नोंथांनि जाफुंसारनायखौ गुबुना हिन जागोन, सुथुरा नोंथांखौ नाख्रेबनो नाजागोन। धनु राशि। सुथुर सोमजिगोन, जेरावखि थाङा सुथुरा नोंथांखौ सोफै सोफै खालामगोन। मकर राशि। नोंथांनि बिबाना गोजौ फारसे थांनायाव बिसिनि सुखु फैगोन, नखराव गोजोन फैगोन। कुम्भ राशि। नोंथांनि अहंखारनि जाहोनावनो बिमा बिफाया दुखु सहायनांगोन, गोजोन गैयै सान जागोन। मीन राशि। माबा मोनसे खामानि मावनो लानाया फेलें थांगोन, दुखु दाहाजोंनो साना बारलांगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।